दिनैहाय अदालगुरिनि टाउननि गेजेराव जागासिनो दं। बेयाव बेखेवगिरि हिसाबै आंखौ लिंहरदोंमोन आरो बेखेवखांनायनि उनावहाय आङो गासैबो माने दिन्थिफुंसालिखौ आं गिदिंनानै नुबाय बा मोनदांनो हाबाय, जोबोद बाख्नायथाव। बेजोंनो आं मोनथिनो हादों बा हमदांनो हाबाय बिटिआर ओनसोला दानाय लुनायाव खम नंला, गोरलै नंला, गोरा जाबाय आरो बिभिन्न माने डिजाइनारफ्रा गुबुन गुबुन रोखोमनि डिजाइन बानायनानै दिनैहाय माने पाब्लिकनो बिथांमोननि दिन्थिफुंनो हाबाय। आरो बेजों लोगोसे आथिखालनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आङो दिनै बिटिआरनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि सासे EM हिसाबै आं जि दायथ' लानानै खामानि मावबोदों बेनिफ्राय आं एसे मोनदांनो हादोंदि सारा बिटिआर ओनसोलाव जोङो दिनैहाय एवारनेस प्रग्राम खालाम मोनदांनो हाबाय। एवारनेसा निस्सय खामानि होदों आरो बेजों लोगोसे जोंहा बड'लेण्ड हेन्डलुम मिसननि दारैहाय जों सारा बिटिआर ओनसोलखौ दानाय लुनायाव साखाफारा खालामगासिनो दङ। जों बे बारावहाय 2021-22नि फाइनान्सियेल इयाराव जोङो 6था CFC मावफुंबाय। आरोबाव जों 25टा हेन्डलुम क्लास्टार बड'लेण्ड हेन्डलुम क्लास्टार जोङो मावफुंजोब्बाय। आरोबाव जोङो 2022-23आवहाय जों मावनो थांगासिनो दङ आरो बे मावनायनि दारैनो जोंनि सारा बिटिआरआ मोनसे मोजां माने दानाय लुनायाव आवगायबोदों होननानै आं मिजिंथिदों। नुनो मोननाय जादों बे समावहाय दानाय लुनायनि गेजेरजों जिथु बर'फ्रा दानाय लुनाय आखाइजों दानाय लुनाय बेयो गोमालांदों, मेसिनजों दानायासो बांसिन माने गोहोम गोलैदों बे समाव। ना बेबो नंद्रायैनो नंगौ। जों बेखौ बोरैहाय खोमोरनो हायो? दिनैहाय जिहेतु हेन्डलुमखौ पावारलुमा गाग्लोबदों, आरम्भ खालामदों, बेनि थाखाय जोङो बेबस्था लागासिनो दं। आरो बोरैहाय जोङो माने हेन्डलुमखौ आरोबाव मार्केटआव साबसिनै लांफिननो हायो बेनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दङ। आरो जिथु हेन्डलुमनि बुस्थु, हेन्डलुमजों दानाय जिथु दानायनि जिथु क्वालिटि आरो जिथु पावारलुमनि जिथु क्वालिटि एखेबारे सानमोना डिफारेन्स। बे पावारलुमनिखौ आं खावलायगोन दिनैहाय जायफोर जों बिटिआर ओनसोलाव हेन्डलुमनि जिखौ बायनानै लादो आरो जाहाथे पावारलुमनि जि जोमखौ जाहाथे दा बाहायथों। आरोबाव जोङो आयेनगत हिसाबै जोङो पावारलुमनि जि जोमफोरखौ जोङो BTCआव हाबनायखौ बन्द' खालामनो थांगासिनो दं। थेंक इउ।